बे बाराव हाबा जाखानाय आइजोनि खारनाय नङा। बे बाराव सासे बर' सेंग्रानि गोमानाय खौरां। सानफ्रोमबो सोरांब्लानो हौवा जा हिनजाव जा गोमानाया बर' समाजाव दिनैनि बाथ्रा नङा। थारैनो बेफोरबायदि खारनाय गोमानाया मानि थाखाय बर' समाजाव बारानिफ्राय बारा जाबोबाय थादों? थिग बेफोरबायदिनो सासे बर' लाइमोना गोमानानै दं। बे गोमानाय सेंग्रायानो जाबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव ओनसोलनि थिलगाव गामिनि रुंसारि जयमन दैमारिनि आंगो फिसाज्ला जोंख्लाब दैमारि। जोंख्लाब दैमारिया फेब्रुवारि दाननि 2 खालारनिफ्रायनो गोमानानै दं। न'खरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गोमानाय जोंख्लाब दैमारि बिथांखौ गोबां जायगायावनो नागिरबाय। नाथाय दुखुनि बाथ्रा, जोंख्लाब दैमारि बिथांखौ न'खरनि सोद्रोमाफोरा नागिरसेयावबो मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा जोंख्लाब दैमारि बिथांखौ नुसनबायोब्ला नैबे 60001711 673 9101498723 जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरदों। आरोबाव लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला बिथां जोंख्लाब दैमारिखौ जायनो नुसननानै खोन्थाहरो बै सुबुंनो 10,000 बान्थाबो होनाय जागोन होननानै फोरमायबावो। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.